सानबानि हाबाफारिजों गसाइफिटा कुमगुरियाव श्री श्री कृष्ण दौल उत्सव फोरबोआ दिनैनिफ्राय जागायबाय। बाक्सा जिल्ला सालबारि महकुमानि सिङाव थानाय गसाइफिटा कुमगुरियाव दिनै 24 मार्चनिफ्राय 28 मार्चसिम सानबानि हाबाफारिजों श्री श्री कृष्ण दौल उत्सव फोरबोआ दिनैनिफ्राय जागायबाय। गिबि हाबाफारि बादियै श्री श्री कृष्ण दौल उत्सव फोरबोनि गाहाय दरखंखौ बेखेवनानै होयो 21 नं सालबारि बियाबनि MCLA जय मोसाहारि बिथाङा। नैथि हाबाफारियाव आलासि जिरायसालिखौ बेखेवनानै होयो खरामारा PCDCनि चेयारमेन दिगन्त बसुमतारी बिथाङा। आरो थामथि हाबाफारियाव श्री श्री कृष्ण दौल उत्सव फोरबोनि गोथार मन्दिरखौ सालबारि ओनसोलनि बयजोंबो मिथिजानाय समाज सिबियारि नकुल बर' बिथाङा बेखेवनानै होयो। खौरांनि गेजेरजों मा बिबुंथि लाखिदों आबुङै मिथिना लानि। बे समाव आं बर' खौरां निउसनि टीम मोजां मोननाय आरो अननायखौ बावहरग्रोनाय जाबाय। दिनै आसलते आं बे खरामारा गखाइफिटा बे दौल उत्सवआव फैनानै आं जोबोद गोजोननाय मोन्दों। मानो होनब्ला बेयाव आं दिनै हयथ' 20 बोसोरसो जाबाय बे गोथार मन्दिरखौ बेखावबाय थानो मोननाया। आरो बे मन्दिरखौ बेखावनो कमिटिया सुबिदा होनायलाय बेनि थाखाय आं बे ओनसोलनि 9टा सुबा दं, 13टा सुबा दं, लोगोसे आरो कमिटि दं। बिथांनिसिम आं रोजा रोजा साबायखर बावनाय थाबाय। दा बेखौनो आङो सानदों जे जोङो बे देवलनि गेजेरजोंनो जाहाथे जों बे 13टा गामिखौ खौसेयै जाहाथे थाबाय थानो हायो बेखौ आं बिथांमोनखौ खावलायदों। आरो जों थांना थानायनि मुल उद्देश्यआनो थांखियानो जाहैबाय जों इसोरखौ फालिनांगोन। इसोरखौ फालिनांगोन, जों धोरोमाव थानांगोन जों, आरो जों निजेनि रावखौ मानिना सोलिनांगोन आरो निजेनि हारिमुखौ जों सोलिनांगोन। आरो दा ओंखायनो आं गोलावै बुंथिनो सानाखै जे बे 13टा गामिल' नङा, बे ओनसोलनि गासै जनगोष्ठी जि धोरोमानो जाथों, जि जाथियानो जाथों, जाहाथे बे फुजानि गेजेरजोंनो जाहाथे खौसेयै अनलायनानै थाबाय थानो हायो आरो देहा सोलेरफोरखौ मोजां लाखिनो हायो आरो गथ' गथायफोरा जाहाथे शिक्षा दिक्षाखौ जाहाथे आवगायलांबाय थानो हायो। बिनि थाखाय आं इसोरनियाव गाबनानै दिनैनि बे देवल उत्सवनि जि खौरां निउस मिथिनो लुबैदोंमोन बेखिनिखौनो आङो बुंनानै फोजोबबाय। बर' खौरां नायगिरि नोंथांमोननिसिम बयखौबो खुलुमनाय थाबाय। दिनै 24 मार्च, बे 24 मार्चआव कुमगुरि गसाइबिथा, बे गसाइबिथायाव 94थि श्री श्री राधा कृष्ण देवल उत्सव फोरबो फालिनाय जादों। बे फालिनायाव आंखौ कार्यालय बेखेवनाय बे हाबाफारियाव आंखौ आलासि हिसाबै लेंहरदों बेखेवनो। आरो आंजों लोगोसेनो मेइन गेटखौ बेखेवनो फैदोंमोन 2 नं सालबारि समस्तिनि मानाव गेदेर MCLA बिथां जय मोसाहारि बिथाङा हास'खांनानै थांबाय। दायो बे फोरबोआ गोदोनिफ्राय फालियै फालियै 94 बोसोर जाबाय। 94 बोसोर जानानै दिनै बिथांमोना फालिबोगासिनो दङ। बे फालिनायाव गोबां रायजो राजा, गामिनि रायजो राजाफोरा मदद खालामदों बिथांमोनखौ फालिनायाव। दा हरनिफ्राय कालचारेल नाइट जागोन। बे कालचारेल नाइटआव गोबां मोसागिरि, सल' खनगिरि बिथांमोना बाहागो लागोन आरो लोगोसेनो ओनसोलनि माखासे मानसिया बेवहाय लैहोर लैहोर फैनानै बाहागो लागोन आरो फुजाथिलिखौ जाफुंसार होगोन। फुजा कमिटिखौबो बेखौनो खावलायगोन आङो, जाहाथे फुजाखौ मोजाङै मोजां दैदेनलाङो, जाहाथे नांलाय खमलाय दावराव दावसिया जाहाथे बे फुजा फोरबोआव जाया, बेखौ आङो खावलायखानाय थाबाय। देग्लाय बोसोरनि जे 94थि श्री श्री कृष्ण दौल उत्सव फोरबो, बे फोरबोखौ जोङो 13 गामि लोगो नांनानै सानबानि हाबाफारिजों जोङो देग्लाय गाजा गोमजायै खुंनो थाखाय आखायाव लादों। आरो दिनैनि जे गिबि हाबाफारि अर्थात 24 मार्चनिफ्राय जोंहा जागायनाय, बेवहाय जोङो दिनैहाय माने गिबि सानखालि जोङो हाबाफारि बायदियै गिबि हाबाफारियाव जोङो
मेइन गेट बेखेवनाय जुदि हाबाफारि दंमोन जों बेखौ जास्ट बेखेवखांबाय एसे आगोलाव बेवहाय जोङो जोंनि कमिटिया लुबैनाय बायदि आलासिखौ जों मोननो हादोंमोन बिथां मानगोनां 21 नं सालबारि समष्टिनि MCLA मानगोनां जय मोसाहारि बिथांखौ लानानै जोङो मेइन गेटखौ जोङो बेखेवखांबाय आरो लोगोसे बिनि एसे उनावनो जोंहा हांख्रायजानाय लाबोजानाय घरामारा रुपहि VCDCनि गाहाय मासिगिरि बिथां दिगन्त बसुमतारी बिथांखौ लानानै जोङो जोंनि जितु कमिटिनि अफिस बे अफिसखौ जोङो बेखेवनाय जाबाय दा जोङो देवल कमिटि अर्थात बे 9th जितु दौल उत्सव फालिथाय आफाद बे आफादनिफ्राय जोङो रायजोफोरनिसिम बेखौनो फोरमायहरनो सानो जे जोंनि जितु सानबानि हाबाफारि बे सानबानि हाबाफारियाव जाहाथे माने मोजाङैनो मोजाङै जोङो रायजो राजानि मददजों खुंफुंलांनो हायो बेवहाय जोङो गोबां माने जोङो डिसिप्लिनारिखौ जोङो रायजो राजानि मददजों खालामनो हायो आरो जोङो बेफोरखौ जोङो मावफुंनो थांनायावनो जोङो जोंनि कमिटिया दा जोंनि फुजा थिलियाव जोङो मोनसे सांग्रांथि खालामनो थाखाय जोङो जेल खाना अर्थात माने जोबथेसालिबो जोङो बानायनानै लानाय जादों आरोखि